खुलुमबाय आंनि मुङा नितुल मुसाहारि। नितुल नोङो बर' एमआइएलआव 99 जौखोन्दो मोननानै माबायदि गोजोननाय मोनदों? 99 जौखोन्दो मोननानै बर' एमआइएलनियाव हाइस्ट मोननायखाय आं जोबोद गोजोननाय मोनदों। नोङो बेबायदि मोननो थाखाय नोंथ' डिस्टिंसन मोनदों। डिस्टिंसन मोननो थाखाय नों बेसेबां घन्टा फरायदोंमोन आरो माबायदि खस्थ' खालामदोंमोन? ओरैनोथ' आं सानसेयाव 10 घन्टा फरायदोंमोन। 10 घन्टा फरायदों आरो बारा गोबाव फरायनाय जायाखै। बेनि उनाव नोंखौ सोर फरायनायाव थुलुंगा होनाय? आंथ' हस्टेलाव थानानै मेट्रिक आनजादखौ होदोंमोन नालाय हस्टेलाव थानाय मेडाम आरो सारमोना आंखौ हेफाजाब होदोंमोन। बेनि उनाव स्कुलाव प्रिन्सिपाल सारमोना आरो मेडाममोना हेफाजाब होदोंमोन आंखौ। नों सानदोंमोन नामा बर' एमआइएलआव नों 99 जौखोन्दो मोनगोन होननानै? साननाया आं बर' एमआइएलआव एसे क्लासाव उइकमोन। आं सानाखैमोन बर' एमआइएलआव बेसेबां मोनगोन होननानै। जाखिनि मोनदों बेनिखायनो आं गोजोननाय जादों। नोङो फोरोंगिरि सारमोननिसिम मा फोरमायनो सानो बेनि गेजेरजों? ओरैनोथ' जेबो सानाखै साननाया, होमबाबो बिसोरो आंखौ नाजानो थिननायनि थाखाय आं बिसोरनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। एसेनोसै।